समबार बाराय सनाफोर साथि बाथि फोजोंनानै लागनो हाबाय नारा थानायनि गेजेरजोंबो टेन आंनि दिननि सुरुवादा बिसोरजोंनो दिननि खोथामाबो बिसोरजोंनो हाबाब मानो इसिबां गरम मोनसोथारखो दे बाबा दे सना खुलुमबाय सनाफोर आंनि जबान ब्लग ट्रिसना नोंथांखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय माजे जे भगवाननाय महर लाना सनाफोर दामुगै एमफ्राय ब्लग्सखौफ्रा जोबोद साइलाम जाबाय हानायनि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय सिगाङावनो बुंखाबाय सोरबा बुंगोन आं बावनानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना बे बेल आइकनखौबो बाजानानै गालांदो थाखि गोदान गोदान भिडिअ हगारबा नोंथांमोनसिम सौहैनायनि फुंनि समय दुगैखांनायनि उनाव 5:30 जादोंमोन दुगैनाय समाव बिराद सानबाय आङो बिदि मावनोसै स्पिडआव बिराद मावनोसै लुसुनो लाहांदोंमोन मामि खुनु रेहाय गैया आं सिगांनि ब्लगफ्राव बारे बारे बुङो आंना फिसाजोआ गोदो उन्दुरा नङा फुङाव बिमाजों समान सिखारफाग्रासो आरोना आं 5तानि एसे आगोलाव सिखारदोंमोन फिसालाजों आंजोंहाय बास जेरै थेरै मावनो हाबाय बग्रा बग्रि सुनो हाबाय मैयानि जि जोम बहनस्रांना लानो हाबाय दुगैस्रांनानैबो लानो हाबाय गावजों बिसिनायाव बेसेबांबा गोबाव थाफानानै 5:30आव दुगैखांनाय मानसियानो 6:30 जालायनोसै आरोना अब्लासो आं साथि बाथिखौ फोजोंनानै लानो हाबाय सोर नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लगआव मा शेयार खालामनो हायो गालाय गुजायनि गेजेरजोंब्लाबो ओमफ्राय सोरनाफोर साननै सिगांनि कमेन्ट ओरैनोथ' गोसो गोरबोआव बुंफबनाय साबायखरखा नोंथांमोननिसिम लोगोफोर सनाफोर आगैमोन आब'मोन फंबायफोर बिदाफोर मा होनो ओमफ्राय सासे आगैया आब' आंखौबो ब्लग्सआव नाम लानानै होदो होन्दों स' मन्दिरा बर' आगै आरोना आगैयाबो आंनि ब्लग्सखौ नायनानै बिराद मोजां मोनो जाहैदों स' गावनि नामखौ खनसे लानो होदों स' आं लाबाय आगै मन्दिरा बर' थेंक इउ स' माच नायलांबाय था अबेबा भिडिअखौ जुदि मोजां मोनथारदोंबा शेयारबो खालामनानै हो बांसिन भिडिअखौनो रावबो शेयार खालामखाया आं मिथिखायो स' जुदि अबेखौबा मोजां मोनथारदोंबा शेयार खालामबानो जाबाय आरोना ओमफ्राय आरो अनोबा गासिबो भिडिअखौ नायखांनायनि उनाव खनसे शेयार खालामनानै होबानो जाबाय रिकुवेस्ट थाबाय गोसो गोरबोनिफ्राय जाहाथे आंबो थाबैनो एसे ग्र' जासिननो हानायनि आरोना शेयार खालामोब्ला साफा सानैबाबो आपडेट फैयोना भिडिअआवहाय खालामना होबानो जाबाय प्लिज गिबियावनो ओमफ्राय गोसो गोरबोनि साबायखर आरोना जाखिनि मोजां कमेन्ट जाखिनि आंनि भिडिअ रेगुलार नायो बिमा बुरैया दिनै लागावगोन सुजि ओमफ्राय नै सनाफोर थेमाखौ बाय दोनखोमानांगौ आरोना ओरैबायदि फट'ना आंना जिबनानो सुगार थेमाखौ सुजि ओरै कन्टिनिउ फिसालानि जादा ओमफ्राय एसे गोजा खामफ्राम जायाबाथाय मोजां मोना आरोना बेना बुद्धिया बारा थिग नङा घि एसे होनानैसो एवदों आङो बेनोसोलायनो मोदोम खमायनो घिफोरखौनो गारनो हाया एवगासिनो दङ ओमफ्राय बिमानि साहायाबो चालु ओरै फिसाफोरनि गाइखेराबो रेडि ओमफ्राय सासे नैबेहाय खावब' बिदि थाबाथ' सनाथार नै जालायबाय दे मा दे नोंनि हाबा मा बिदों गावनि सामस सुनो हद फुङावनो माबा दुब्ला मेंखाबायसो सान्दुंआबो खम नङा र' आं दै लोंनो दे सना बिन्दिबावदोंसो फुङाव मगसेद्राय हायाहाय दै लोंनो फुंनि थुमजेननाया रेडि जाबायानो सनाफोर जोंनानै ओमफ्राय फिसालायाबो टिफिनाव बेखौनो लांगोन ना दावदैबो लांनो दै सेवनानै ओरैहाय साजायना हरनोसै आङो ओरै बिमानि साहा पानि सब रेडि ओमफ्राय ओरै बनानै सासे सुबुङा ओरैबायदि रेडि आरोना माबा जानोसै होनबाथाय नैबेखौ जानो नागिरो फाथिखौ मानो उन्दुखो आयु गथ'आ उन्दुलांबाय नानिया नानु उन्दुलांबाय लेखा बासिबाय बाबा दे बथला लाबोखादो दै सोनांगौ आयै दे उथिदो सना टिफिन नाय आयदै दै बथलानो ओमफ्राय दाख्लैयो फुजायैनो थांनाया सावमिन जानानै दखानाव गारना फैबाय फुरानाखौसो लानांबाय आरोना जामख'लायनायखौ ओमफ्राय आं फिसाय दिनै साइकेलजों थाङो बाबा प्लिज जिंजों थांदो सना दे स्पिड में नहीं एकदम टाइम जायाखै दे जिंजों बाबा लेफ्ट साइड हमेशा बोरैबाबो मोनलायलाङो मैया साइकेल फाहामबाय गाव साइकेल थांनो होनबाय टार्निं खयै मोनो बोरैबा मोनलायलाङो आं थांनाय थांसै र' थांबाय मा दे थांबाय नैबेनि जुजायनि थाबखौनो ओंखारख'नो हाया नालाय जोंबो ओंखायनो
फैदो मा फैदो थांबाय आदाया फैदो सना थांबाय बे रुमाव फैनानै दिनै फार्स्ट साइकेलजों थांबाय बियो गावनो थांनो होनना बुंदों आरोना माने आंनाव सोंदों मानसिया मामि मोदोमखौ माजों खमायनांगौ माने मोदोम फाथ्ला जानायनि खोथा आरोखि ना बिमा फिसा रायलायबाय थायो नालाय आं होनदों र' जेबो नङा आगैया जेलानाखि गाइखेर जाखाङो अब्ला आङो खालि न'आव हेल्दि बुस्थुल' लाबोगोन सानजों बेखौनो जागोन जाग्रा नंखाया नंनाया बेकारसो ओरैनो सोंदों आरो ओमफ्राय आं बुंबाय र' दा साइकेलिंबो खालामनाय जाला नालाय साइकेलिंजोंबो गोलोमदै गयोमोन बेजोंबो मानसिया एसे माने मोजां जायोमोन आरो होननानैहाय स' बियो बेखौनो देहायाव नांबाय दा स्कुलावनो थांसै जाहैबाय आरो साइकेलजोंहाय थांथोंसै जेबो नङा आगोलावथ' थांखायोआनोमोन आरो थाबायनानै थांग्राबो जाबायमोन बेनिफ्राय बै स्कुल मोनहांआव एसे टार्निं दं नालाय आं बेयाव गियो आरोना ओमफ्राय थिगसे बेल दामनो होदों आङो ओरैनोथ' गारि मटर बेजों एक्सट्राके थांलाय फैलाय जाया दासो बे स्कुलाव थांनाय फैनाय बे स्कुल टाइम समफ्राव एसे बांसिन जायो आरोना अफिस थांनाय मा थांनाय बेबायदिल' आरो ओमफ्राय कार फैयोबा लामाया एसे गुसेब नालाय बेखौनो एसे गियो आङो आवगायलांफानो नामाबो होन्दोंमोन आङो दै नांगौ सना थ' आवगायलांफानो नामाबो होन्दोंमोन गाव होनबाय आवगायलांनाङा दे थांनानै नायथोंसै दा फैनायाव एसे नायस'हैनोसै आङो हगारहरनानै बोरैबाबो मोनलायलाङो आरो बिमा माहारिनि टेनसनानो बेफोरनोखा नङा होमबा स्कुलाव हारसिं हाला थांबाबो टेनसन दैलांनांगौबाबो टेनसन मा जाबावगोन इसोरा अनहरथोंसै आरोना फिसाजों दसे खेंख्रे मेंख्रें गेलेखांनानै सनाफोरनै आदारखौ एसे बहायनो सेस्था खालामसै आङो आदारा ओमफ्राय दिनै एसे डिफारेन्ट आलुआ मैयानो सोमनानै दोनखादों आङो मैला लामोन आरोना ओमफ्राय एसे दङमोन मटरखौबो सोमनानै दोनखादों मैयानो बे आलुआ सनाफोर बै बिथां थांनायनि सिगाङाव शपिं खालामनानै गारनाय 3 केजिया दाबो दं आरोना कुल मेलाका दिनै 25आव थांदोंबा 12-13 दिन जाबाय आरो वर्ल्ड रेकर्ड आंनि थाखाय आरोना सेरथामसो आलुआ एथ' 12-13 दिन थाङा आंना खिन्थु आलुखौ खम जादों आलु ओंख्रि आलु बाथोनफोरखौ आरोना दालिफोरखौनो कन्टिनिउसन खालामनाय जादों बे मटराबो बेनो बायनायमोन एसे दंबाय थायोमोन बेथ' जेबो नङा आलुआ आंनि थाखाय वर्ल्ड रेकर्ड आरोना आलुथ' जायाखै खिन्थु पटेट' जादों आरोना पटेट' चिप्स गथ'फोरा चिप्स लाबोनानै जायोना गेजेर गेजेर आरो बै चाका खालामनाय पटेट' मा नाम लिरनाय थायो बेखौ लाबोयोना 10 थाखा पेकेट ना गोजा खालारनाय बिराद गोथाव मोनो थानोथ' हाया नालाय सुनाफोर दिनै आलुखौ जानोसै ओमफ्राय संनोसो होनदों बेखिनि दालि फिसाजो जायाबानो दालि बिबाथाय दालि संफिननो नांगौ गोसो जायो आरोना आङो ओमफ्राय औ नंगौ मुसुर दालिसो जागासिनो दङआनोमोन मुसुर दालिया ओमफ्राय भिटामिनानो दङ मिथिगौ आङो मुगु दालि लाबोनानै जानोसै साननाया दाना मुगु दालि एसे मुसुर दालि एसे बुट दालि एसे लाबोबाय मोनथामजों ज'सो मिक्स खालामबाय आरोना आङो थ' जाबाय थासिगोन बेखौनो जोबजासिम 1.5 केजि जाखाबाय 1/2 केजि लाबोदों नालाय उफाय गैया आरो सोरां आगैया आंखौ होनदों मुसुर दालि जाबानो मुसुर दालि जानायखायनो आब'आ स्लिम होननानै आगै एकदम स्लिमजों आंजों आकाश पाताल आरोना स्लिम नङा जेबो स्लिम नङा बे केमेरानि कामालसो एकदम दाबुंसै खाथियाव नुग्राबासो मिन्थिसिगोन बेखौ मुसुर दालि जानानै स्लिम जादों ना मुसुर दालि जानानै खुथ्रु खाथ्रा जादों आरोना जानायजों लोब्बा गैया सनाफोर इसोरनि दान हरनायसो आंना रेडि सनाफोर एसे स्राय रुनानै लागोनसै बे मोनसेल'सोखा ओंख्रियानो गैखाया ओमफ्राय दा दखान खाथियाव पापर दंना गैया सोंनोसै पापर लायनोसै बेजों ओंखामजों स्पिडआव खतम खालामनानै लागोनसै आङो फिसाजो एसे सुबसाब दं आरोना बिस्कुट जागासिनो टिभि नायगासिनो दं फुलफुले होननानैहाय ओमफ्राय सनाफोर सान्दुं थिखाब्लाबो बे कुलारनि दैखौ फुरा साफा लखब सावजोब्बाय आरोना आङो गरमनि दिननि खोथा सखा सनाफोर एलु एला आरोना मटरनिफ्राय फुरा थाजिम दै सोनानै लानोसै थ' लखबनानै साफा खालामनाय खामानिया जोब्बाय नालाय एबारना सोफिननायनि लाहार फाहार खालामबाय आङो नाथारनो खुनु सान्थि गैया सनाफोर सोनानै लास्रांग्रोनोसै आङो सेट खालामनानै लाग्रोनोसै सिङाव सेट खालामना दोनफिनथ'बाय दा कुलार लानायनि समाय गैया मा हला न'आ बिराद गरमखायसो फौजि बिथाङा अननानै बेस्रा मेहेरनि फैसाजों एसे बिसि फिसा फरायनाय मानाय दिगदार जानाङा होननानै बायनानै गालांदों स' एसे जत्न लायाबा सनाफोर आं खामायनो रोङिखायनो आङो फिसायनि खामायनानै गालांनानै बायनाय बुस्थुफोरखौ बिराद जत्न खालामनो मोजां मोनो फैसाफोरनि बेलायावबो बेबायदिनो माने अननो ओंखारो आरोना मेहनतजों एथ' खस्थ' खालामनानै न'निफ्राय गोजानाव थानानै खामायनायनि खोथा जे गाव थांबा दाख्लै चेन्ज खालामनानै गालांनायल'मोन दैया बाखि सोयैनो जों बारखौ जादों गरमथारबाथाय बारा गरम नङाबाथाय बावोसो आङो बेयाव दोन्दों बेयावनो थायो आरोना फिसालायासो गोसोखाङो अखाजोरसो आंना उन्दैनिफ्राय मोनफैनाय नालाय बावलायलाङो दासिमबो अयभासानो गैया
आंबो जानो बावो आरो सोरबा सोरबा लगायनानै होनो बावो आरोना ओंखायनो दाख्लै हाइलरि ब्लग्स फैनानै नुवाखै मायदि रायलांदों आंखौहाय ओमफ्राय दिनै बिराद गरम उफाय गैया ओंखायनो सुस्राथारबाय आरोना आङो दिनै एकदम सिङाव एसे बादामालिबो जानानै थायोना बोरैबा बेखिनि सुनायावनो ओमफ्राय गोलोमफ्रुजोब्बाय आङो नाथारबा ओमफ्राय नै दैया गोलैजोब्बाय लिलिलाला आरोना अबेसे ओमफ्राय दै गोलैबाबो बे न'आ दसेनो रानो आरोना एसेल' फुनानै होनांगौ माने न'आनो बिराद गोरानखा ओरैनो नर्मेलि न'फोरखौ जोङो बायफोरखौ सेबनानै फुयोना एसे ओमफ्राय बेहाय फुवाबाबो जायो दैयैनो सुनानै मानजिबानो दसेनो रानो आरोना बिराद गोरान ओंखायनो बिराद गरम न'आ गोरानसो नालाय दै नांबावगौमोन खोमा ओंखायनो दै जायो आरो सान्दुं ओरैबादि नाङो गोजां बोथोराव खिन्थु मजा जागोन बे न'आ आरोना फिसाजोखौ साफाय खालामना लागोनसै आङो नंगे फुंगे जाबाय नै गावहासो गस्ला पेन्ट सिजोबफाजोब्बाय ओमफ्राय आं दानि एसे हारसिं बिराद मिनिखांबाय आरोना आं दालाय ब्लग्सफ्राव गरमनि थाखायनो ब्लग्स लानाय जाया मा जाया होनबाय थायो नङा होमबा सासे बिथाङा आंखौ फिसा दानसे आरो कमेन्ट हरबावदों मा गरम बुंबाय थायो कुलारालाय मा खालामखो होननानै स' आङो कुलार खाथि थानानैसो ब्लग्सखौ बानायबाय थानाय नङाना आलदायावसो जेनेबा आं ब्लग्सखौ एसे बानायबाय थागोन कुलार खाथियाव थानानै पेकेट होनबाय थाबा बार जानानै गाव हारसिङै नोंथांमोनाबो मोजां मोननाय नङाना आरो मा मिन्थिबायना सयथ' खोथा कुलारखौनो मा बावगोमालाङोसो आंना कुलार जानोनो आरोना ओइ नारथ्रोनानै दोनफ्लांनानै सयथि बावगोमायोसो आरो ओमफ्राय बिराद गरम होनबाय थागोन ओमफ्राय बावगोमालाङो मालाबा ओमफ्राय बिफाया थाग फन हरनानैसो कुलारखौ सलायाखै होनबासो गोसोखांनानै सलायो आरोना ओरैबायदि अखा जेरगासो ओमफ्राय बिथांखौ आं मिनिनो ओंखारगारबाय दे सिगांनि कमेन्टआव कुलारखौ बुंखांबाय बियो गरम बुंबाय थायो कुलारनि बारालाय माथो होननानै आरोना आरो दाबो हरबावबाय ओंखायनो आं दिनै कुलारखौ एकदम चेन्ज खालामदों कुलारनि बाराव थाबाय थानोसै आं एबार गरम होनथ'ला आङो बोथोरखौ आरोना ओइ दै थेंक इउ दे मिनिनोबो ओंखारो मोजांबो मोनो आं बिदि कमेन्टखौ आरोना आं माने सोरबा बिखुनजोफोर जानाय रायनाय टाइपनिसो मोनबाय आरोना बिथांनि बुंनाय रावखौहाय कुलारनि बार मोनजानानैबो एकदम गरम बुंबाय थायो अलसिया खामानि गैयै बेफोरबायदि टाइपनि बुंनायसो मोनबाय आरोना नङा सनाफोरा आंनि बिखुनजोआथ' जेबो बुङाखै कुलारखौनो नुखायाखै बेस्रा गामियाव आरो एसे एथ'बां गरमबो जाया बेयाव न'आव बिराद गरमखायसो बे खिथि लानाय जादों नङाबाथ' आंनो नांखाया कुलार आरोना खिन्थु आं नों बुंनायखौ एकदम बिखुनजोफोर बुंनायफोर टाइपनि बायदि मोनदों आरोना गाज्रि मोननो हादो कुलारनि सिउ बार मोनजानानैबो थोनो रोङाखै नोङो फाप्पि हिन्जाव होनलायनाय आरोना दिनै खामानिया एसे हालखा मोनदों आङो फिसाजोआबो एसे बांसिनानो सुबिदा होदों आरोना खामानिखौ मावनो फिसाजोनि सायावसो सोनारखायो नालाय खामानिफ्रानो दखानाव थांनो सोनाफोर पापर लायनो आरो मोनबोबाय बिमा फिसा पापर आरोना जेन पापरखौनो मोजां मोनो ओमफ्राय सोनाफोर दसे फिसाजोखौ फुथुनानै गोबां भिडिअ नायबाय नोंथांमोननिबो ओमफ्राय एन महिलारि बिनानावनिबो भिडिअ नायबाय आङो सिबाय गन्दगल कमेन्ट फैजानायनि भिडिअ बानायगुलायबायना एन महिलारि बिनानावजों जों टिम जाखासिगोन आरोना टिम जानानै जाय गन्दगल कमेन्ट हरो बेखौ लोगो हमनानै बुख्रेबहैसिगोन जे बेबो होख्लायनो नागिरदों ना चाटनि खालामनो नागिरदों आंबो आगैजों सापर्टआव दं आरोना आंनावबो सिगां एकदम गन्दगल मिलायै कमेन्ट हरोमोन जायखौ जरुरतानो नङा बिदि कमेन्ट हरोमोन स' आगैजों टिम जाखाबाय कानेक्सन जाखाबाय जोङो होसिगोनसो लोगो हमनानै चाटनि हामाना बिदि हरनो गाज्रि भिडिअ बानायदोंबा नों गाज्रि हर खरग्रेस्टिनि एसे फुर्ति फान टाइपनि भिडिअ बानायनायफोरावबो अजिबसा कमेन्ट फैयोबा आंनाबोथ' बे टाइपनिबो बेहाबो बुंखादों बेस्रा जायफोर दुखि जादों एसे खुसि जानोबा आंनि चेनेलाव फै आरो जायनो निउस नांगौबा खारखा होनखादों नंगौबो आंबो बेखौनो बुंगोन आरोना बिनानावनिखौनो आं कपि खालामगोन एसे दुखि जादोंबा एसे खरग्रेस्टिनि भिडिअ नायनोबा फै निउसफोर नायग्राबाबो एसे नायलाङा बिदिसो बुंगोन आंहा फिसा इउटुबार नालाय जुनारस्लाबनो हाया ना निउसखौबो नाय आंखौबो नाय रायलांबा एसे अरजाला बाट मिलायदों आरोना बेबायदिनो कमेन्ट फैयो स' टेनसन जानाङा बेथ' गिदिर इउटुबारनावबो बेबायदि कमेन्ट फैयोबा मिलायैनो जोंफोरनालाय आरो मा फिसा इउटुबारा जायनो मोनो रायनानै थांनो हायो न' टेनसन खिन्थु आंनाव दासान्दि फैथाराखै दे नायगिरिफ्रा आंखौ बुजिगासिनो दं आरोना एबारना आरो जेबो बुंबाय थाला आङो ओंखाम जाहैनोसै पापर एवनानैहाय ओमफ्राय भिडिअखौबो गोलाव खालामला सोलाबो थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय